मानि थाखाय आं दालि ओंख्रिजों संगोन बा आंनि फिसा सानैया ओरैबायदि गोथाव मोनो मुदुफुल दालि घि होना होबा आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो बेखौ दिनै खानोसै आरोना लोगोफोर थ' बिराद गोजोनबाय आङो बेखौ माने फिथाइ जानो थाखायनो आङो बिराद जोथोन लादोंमोन थ' दिनै आङो फाइनालि जानो थांगासिनो आरोना लोगोफोर खानोसै आरोना नै बेखौ बेनो थोयो आरोना लोगोफोर दालिजों लकेल आरोना न'नि फ्रेस मुदुफुल फिथाइ खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनै भाद्र मासआ हाबजेनबाय थ' बोथोरा एसे सान्दुंबो दुङो अखाबो हायो दोमैयोबो आरोना लोगोफोर दहायथ' बिराद जरै आरो खोरोमदों बागदावलायदों आरोना दहायो ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि लान्चआव आङो मा ओंख्रि संगोन थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर ओंख्रिया दिनै बेदर फिसाथ' गैया जेनेबा निरामिस जागोन आरोना ओमफ्राय आङो निरामिसाव मा ओंख्रि संनो लादों बेखौनो आं नोंथांमोनजों खिथानोसै आरोना दालि ओमफ्राय आं गायनाय मुदुफुल आरोना लोगोफोर थ' बे मुदुफुल फिथाइखौ आङो दिनै फार्स्ट टाइम जाजेनगोन बेबो दालि ओंख्रिजों आरोना लोगोफोर माब्लाबा आङो लाब्रायावबो जायो ओमफ्राय आङो दिनै दालिजों संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेसे गेदेर जाखो बे फिथाइखौ नोंथांमोन आं खोन्थागासिनो दं आरोना बिफाङा बेसे गेदेर देरखो थ' बे बिफाङाथ' माने सिगाङावहाय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअ नायो बिसोरो मिथिखागौ माने बिराद देरदों आरोना बे बिफाङा बिराद देरदों दा आंनि बुहुत गोजौ जाबाय आरोना लोगोफोर बेखौनो आं खिथानो थांगासिनो लोगोफोर आंनि मुदुफुल बिफाङा आरोना सोरबा मुदुफुल होनबासो मिथियो थ' आङो मैथ्रुबो होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय सिगां नैबे बेसेबांमोन आरोना खोमथाथामोन बेनिफ्राय एकदम जौयै नै सिगां आङो मोनसे सर्ट भिडिअ आगारनाय दंमोन आरोना बेखिनि जौनाय समाव माने सर्ट भिडिअ लानाय दंमोन थ' नोंथांमोना जायफोर नायदों बे मिथिखाजोबो आं बार बुंबाय थानाय जाबाय ओमफ्राय दा नायदो नै बेसेबा गोजौ जालांबाय ओमफ्राय फिथाइखौबो नायदो नैबे बेखौनो आङो खागोन आरोना दा ओमफ्राय फिथाइया माने गिदिर फिसा अबेबा गब्ल'दों अबेबा गब्ल'वाखै आरोना लोगोफोर माने फिथाइयाथ' नैबेफोरनिफ्रायनो थाइदोंमोन आरोना थ' सिरिनानै नैबेनिफ्राय थालांदों आरोना बे फिथाइया थ' नायदो नै नोंथांमोना गिदिर फिसा दङ आरोना फिथाइयाहाय नैबे एसे गोजौ गिदिर दङ नै लोगोफोर माने थाखो थाइलांगासिनो दङ आरोना लोगोफोर बिराद मोजां जादों हेल्दिनो ओमफ्राय नायदो बे बिफाङा माने सिदासोमोन एकदम स्ट्रेटमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय अखा सारसनबाय थानायनि जोंना सारा बेबायदि थिं होना गालांदों आरोना लोगोफोर थ' जेरै सान्दुं मोनो थ' बिथिंनो बिफांफोरा सिदा जालाङो थ' बेखायनो एसे देम्फुबो जाबाय आरोना बे बिफाङा ओरै थेरा जालांबाय आरोना बियो थ' बे फिथाइखौनो आं दिनै खानोसै आरोना लोगोफोर बिराद मोजां आं दालि ओंख्रिजों संगोन बेनि थाखाय आं दालि ओंख्रिजों संगोन बा आंनि फिसा सानैया ओरैबायदि गोथाव मोनो मुदुफुल दालि घि होना होबा आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो बेखौ दिनै खानोसै आरोना लोगोफोर थ' बिराद गोजोनबाय आङो बेखौ माने फिथाइ जानो थाखायनो आङो बिराद जोथोन लादोंमोन थ' दिनै आङो फाइनालि जानो थांगासिनो आरोना लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम थ' बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर आं खानोसै आरोना नै बेखौ बेनो थोयो आरोना लोगोफोर दालिजों लकेल आरोना न'नि फ्रेस मुदुफुल फिथाइ थ' नै बेनो आरोना बिफाङा बिराद मोजां फाइनालि लोगोफोर आङो खानाय लोगो हानोसैबो आरो लान्चनि थाखाय आं बानायगोन बेवहाय आं हासिगोन आरोना लोगोफोर नैबेवहाय मोनसे लाबावखाबाय आङो हाबाय थानोसै लोगोफोर थारैनो आङो दिनै बिराद खामानि मावनो बादोंमोन थ' उफाय गैया लोगोफोर संसार जाबाय जेखन गथ' गथाय दङ जेब्ला नोङो संनानै खावनानैब्लाबो जाहोखानांगोन नङा होमब्ला हारसिं जिबनबाथ' गोसोबायदि जानो थानो हागौमोन थ' दाथ' संसार जाबाय लोगोफोर उफाय गैया माने मावनांगौ खामानिखौ मावखाथारनांगौ होननाय बायदि आरोना लोगोफोर थ' बेखायनो आं फटाफट आंनि फ्रेस मुदुफुल फिथाइखौ आं हाबाय आरोना लोगोफोर फिसा सानैनि थाखाय थ' आं बारा दालि जानो बायो आरोना लोगोफोर उफाय गैया माथो होनबावनो गथ'फोराथ' दालि सबाय आलु भाजा बेफोरखौ मोजां मोनो थ' बेखायनो आङो गथ'फोरनि मोजां मोननाय बायदि आङो दालि आरो मुदुफुल संबाय माने संनो लाबाय आरोना लोगोफोर बिराद स्पिड हाबाय आङो मानो होनब्ला गथ'खौबो स्कुलनिफ्राय लायनांगौ नङा होमब्ला थ' नोंथांमोना नायलांबाय था फाइनालि लोगोफोर नै आंना मुदुफुल आरोना बेसेबां आरो बेखौनो आं दालिजों संसै आरोना लोगोफोर बिराद गोथाव जाबाय मुदुफुल दालि जल ओमफ्राय दावदै भाजा बानायसै आरोना लोगोफोर थ' दिनै लान्चआव आंना बेखिनि अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बिराद गोलोमबाय नै आं